हाय लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। खायसे लिपिकाखौ लिंदों बे आं मिथिखागौ हनै लाइफ हाय हेलौ बोरै माथो रावबो गैया नायाखै नायहांबाय दासो आं इन्स्टाग्रामाव लाइभ एसे ड्रेस आप खालामदों मेथाइफ्रा एसे गरम थारदां बेनि थाखायनो खाफ्रानायफ्रा एसे गोरायै खाफ्रादों अन्नानै जाहाथे नैबे जोंनि पार्टिखौ समायना रमायना खालामनो थाखाय गाखोनाय लोगो लोगो बयबो खेबसे आखाइ खबनांगौ बिदिनो हरनाय जाखाबाय जादों दा देग्लाय नैबे गौरां भेलियावहाय डीजे गैया नामा दामगासिनोथ' साफ्रोमबो जोंनि गेजेरावहाय फ्रायानो जोंनिनो आरबी प्रडाक्शननिनो आर्टिस्ट जोबखा आं नामखौहाय बुंग्रो हरखाया खेबसेनो होनगोन आरो खेबसेनो मोसागोन सरप्राइज कल I'm lovely गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिहरबाय आदा बाजै आदै मादै आरो बिब' बिनानाव फंबायमोन आसा खालामो आंनि मोसानायखौ आं एक्चुअली प्रेक्टिस गैया थेवबाबो साडेनलि लेंहरनायनि थाखाय आं एसे नार्भासबो फिल जादों बाट स्टिल आई ट्राइ माय बेस्ट आरो गोदान बोसोरनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय गोजोन्थों दे खेबसे बयबो आखाइ खबनानै हो रायजोफोर